हेलौ खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय आरो बे सुंद' सल'आनो जादों थारमाने गोदो हादाननि देवानिफोर आरोखि गोदो हादाननि देवानिफ्रा ओरैबायदिमोननो आरोखि थारमाने हादानखौथ' एखेबारे देवानि नालाय प्लट राननोसै आरो दाना एखेबारे माने नोंनावबो जइन खालामसै बैनावबो लानोसै फिस लानोसै बिदिनो प्लट हादाननि देवानिफ्रा रानना होयो आरो थिग बिदिनो हादाननि देवानिफोरखौ माने एकदम नोङो जुदि मोजां सानाब्ला मोजां बुरखायाब्ला देवानिफ्रा ओरैबायदि बोराबनो गोरलै मोनो आरोखि बियो देवानिफ्रा ओरैबायदि फैसा बियोमोननो माने एखेबारे गोदोनि दिनथ' 10 थाखा 20 थाखा बेबायदि साहा पानि लोंहोनांगौमोननो जौ बिदै जौ गोरान बेबायदि लोंहोनांगौमोननो आरो देवानिफोरखौ ओरैबायदि देवानिफ्रा खायदा गोरोंमोननो थारमाने एखेबारे बे हादाननि जेसेबां थादों बे थानाय मानसिफोरनिफ्राय गुवाहाटियाव थांनांगौ दिल्लीयाव थांनांगौ ओरैबायदि माने अफिसाव थांनांगौ होननानै थगायै थारमाने सान्दा खांनानै लाङोमोननो आरोखि हादानाव बेबायदि देवानिफ्रा ओरैबायदि माने खालामोमोननो आरोखि आरो देवानिफ्रा मा खालामोमोननो नों जुदि फैसा हरनो हायाब्ला आरो दस्रा मानसिनोबो बे हाखौ फैसा लानानै माने होबावोमोननो आरोखि बेबायदि मोनसे प्लटखौनो देवानिफ्रा साथाम साब्रैनो फाननानै जायोमोननो आरोखि गोदोनि देवानिफ्रा डेन्जारमोन आरोखि गोदोनि देवानिफ्रा बिराद डेन्जारमोन बेबायदि आखल आखु बाहायनानै गोदोनि देवानिफ्रा फैसा बख'योमोन आरो हा देवानि गोदोनि हादाननि देवानि होनबाथाय बिराद एकदम गोरोंखामोननो आरोखि बेबायदि सालु खालामोमोननो आरोखि जुदि नों बोराब होबाय जौ बिदै लोंहोआखिसै फैसा हराखिसै ओइबासिनो माने दस्रानोबो बे प्लटखौ फानखोमायोमोन आरोखि देवानिफ्रा बेबायदिनो मोनो आरो बेयावल' खुलियामोननो देवानिफ्रा बेयाव दाबसे बैयाव दाबसे बिदिनो दाबथाम गाहाम माने हादाननि देवानिफ्रा बिराद माने हादान खुलिनानै बेबायदिनो फैसा बख'नानै जायोमोन आरोखि बिसोरो बेबायदि माराथुक मोननो गोदोनि देवानिफ्रा एखेबारे माने अफिसाव थांनांगौ होननानै फैसा बख' जानोसैनो फारसेथिंजाय माने अफिसाव थाङालासै माने ओरैनो गिदिंनानै सानथामजों सानब्रैजों फैफिनोमोन आरोखि बेबायदि हादाननि मानसिफ्रा बिराद खस्थ' मोनोमोन आरो जाय मानसिया हादान खालामहैदों बेफोर खस्थ' मोनदों आरो बिनिफ्राय एखेबारे ओरै न' बां सिफायजानाय मानाय बेबायदि खस्थ' मोनोमोन आरो गोदोनि हादान सिफायनाया थारमाने हिनजाव लायाबाथ' थानो मोनामोन दख'ना लामाबाथ' थानो मोनामोन माने हिनजाव लाथारनांगौ आरो दख'ना लामहैथारनांगौ आरोखि होमब्लासो हादान खुलिनाय नियम जायोमोननो रायजोफोर बेबायदि देवानिफ्रा गोदो सोलिबोदों आरोखि गोदोनि देवानिफ्रा दानि देवानिखौ आं बुंनो रोङा गोदोनि देवानिफ्रा डेन्जार गोरोंमोन आरोखि माने आङो नुबोदों हादान खुलिनायाव देवानिफोरखौ थारमाने जाम्फै देवानि सुसिल देवानि बिसोरो बेबायदि खालामनानै सोलियोमोन आरोखि डेन्जार गोदोनि मेट्रिक फेल पासमोन बिसोरो गोदोनि मेट्रिक पासमोन आरोखि बिसोरो हादान खुलिनानै हादाननि देवानि जानानै बिसोरो रायजो जादों आरो थिग दाना एखेबारे माने नोंनि फ्ल'रावनो दस्रानोबो फानखोमानोसै आरो बेयावनो बिसि लानानै फैबाथाय दावराव दावसि जानोसै आरो देवानिफ्रा बेबायदि गोरोंमोननो आरोखि खम नङामोन गोदो देवानिफ्रा हादान देवानि होनब्लाथाय गिनांगौमोन आरो ओरैबायदि देवानिनि खामानिफ्रा माने माराथुक खायदा दंमोन आरो हादानफ्राव नोङो थाहैनांगौब्ला हिनजाव गैयाबा हले नों हादान मोनखायामोन आरो हिनजाव लानांगौमोन आरो गावनि प्लटखौ माने हिनजाव दोनहैनांगौमोन आरो दख'ना लामनाय नुनांगौमोन माने अफिसनि फरेस्टनि मानसिफोर फैयोब्ला दख'ना लामनाय नुवाब्लानो दिगदारमोन आरोखि बेबायदिनो रायजो जायोमोन आरोखि गोदो खोनासं रायजोफोर गोदोनि हादाननि देवानि आरोखि नंथारगौ रायजोफोर जाय हादानाव थादों जाय गोदो हादान खुलिदों बेसो मोनथिदों आरो खस्थ'खौ ओरैबायदि गोरोंखामोननो देवानिफ्रा गोदो जाम्फै देवानि होननाय दंमोन सुसिल देवानि दंमोन डेन्जार गोरोंमोन बिसोरो रायजोफोर नंगौना नङा रायजोफोर हादान खुलिनायफ्रा
बेबायदिनो खस्थ' मोननांदों आरोखि गोदो ओरैबायदि खालामबावोमोन नोंखौ माने नोंनि बिगासे बिगानै एखेबारे गामियाव हा दंखौबो मोजां मोजां होननानै फानहोनानै हादानाव प्लट लाहैयोमोन आरोखि देवानिफ्रा बेबायदि खालामोमोन आरोखि जों नुबोदों आरोखि आरो खोन्थादों मानसिफ्रा हादानाव ओरैबायदि खस्थ' मोनदों हादान खुलिनाय बेबायदि होननानै बयबो बुङोमोन आरोखि रायजोफोर आं दानि हादाननि खुलिनायखौ बुङाखै गोदोनि हादान खुलिनायफ्रा बेबायदिनोमोन आरोखि रायजोफोर नंथारगौ दा बेखौ बुंनायखाय आङो बे सुंद' सल'खौ बानायनाय जादों गोजोन्थों